मोजांखौ मोनदोंमोन आं नोंखौ जिउनि खालामना गोरबोआव बजबना अरायनि खालामनो। मोजांखौ मोनदोंमोन आं नोंखौ जिउनि खालामना गोरबोआव बजबना अरायनि खालामनो। नोंनि जिउनि हान्थिनाय लामायाव आंनि अननायानो गोरोन्थि जायोब्ला, नोंनि जिउनि हान्थिनाय लामायाव आंनि अननायानो गोरोन्थि जायोबा, आं हान्थिलिया नोंनि जिउजों। आंखौ नेवसिनानै नों खुसि मोनोब्ला आंखौ नेवसिहर। आंखौ नेवसिनानै नों खुसि मोनोब्ला आंखौ नेवसिहर। आंनि गोरबोआव नों नागिरनाय बायदि अननायखौ मोनाखैब्ला नागिर नों लुबैनाय बायदि अननायखौ गुबुननियाव। आंनि गोरबोआव नों नागिरनाय बायदि अननायखौ मोनाखैब्ला नागिर नों लुबैनाय बायदि अननायखौ गुबुननियाव। आंनि मोजां मोननाय अननायनि फंफ्रोमबो रावानो नोंनि गोरबोआव बिसनि महर जायोबा दे बुंला दे आं। आंनि मोजां मोननाय अननायनि फंफ्रोमबो रावानो नोंनि गोरबोआव बिसनि महर जायोबा दे बुंला आं। आंनि दुखुनि गाबनाय रावाबो नों आंनि अननायखौ बुजि मोनाब्ला दे थादो नों। आंनि दुखुनि गाबनाय रावावबो नों आंनि अननायखौ बुजि मोनाब्ला दे थादो नों। गुबुनजोंनो खुसियै नोंखौ लानानै सुजुनाय सिमांफोरा खामफ्लेहोदों आंनि गोरबो बिखाखौ रोहो रोहो। नोंनि नेवसिनाया बोहैहोदों मेगनाव मोदै। आं लाखिनो हालायै बोहैदों रुखु रुखु गाबनायजों। साननायजों गोजावनानै दंसै आं बिखा खांसेब मोनलायनाय। जाफुंदिया आंनि नोंखौ हास्थायनाय। दा गोरबोआव लानांबाय दिखांख' हालायै दाहा। हास्थायनाय मिजिंआ बुखार जालांबाय समनि फाखनजों। थादो नों जायजोंनो खुसियै थानो हायो बेजोंनो गोजोनै। आंनि अननायाथ' नोंनि थाखाय थोजासे जायाखिसै। आंनि अननाया नोंनि थाखाय बिसनि अनगा।